Woi. Hai guys, Kaisa ngambil rice time. Hai लोगोफोर माइ गायनो थांनो ओंखारदों आंहा आब' लाहानाव जोंहाथ' गाया नालाय ओमफ्राय आब' लाहानावनो गायनोसै बारा गायनोबो रोङा दाख्लैफोर लोगोनाव गायहैदोंमोन ओमफ्राय दिनै आब' लाहा फार्स्ट गायजेनगोन ओमफ्राय आंखौ गायनो लेंदों आरोना ओमफ्राय आं थांनो नागिरदों दा थांनो ओंखारबाय थियारि जाजोब्बाय इसोर दहायनो थांदों मालाय आंहा बादुलि नालाय गोबावदो सिखारबाय ओमफ्राय दासो थांनो ओंखारदों आङो गायनोसै रोंबाबो रोङाबाबो ना मा होनो दैज्लां दिनावलाय आरो दैज्लां दिनावलाय बयखौबो हेफाजाब होलायनांगौ ना गायनोसै आंबो थांसै गस्ला लाखाबाय नै फालिबो लाखाबाय नै बाबानि साथा खंखायगोन लाखाबाय आं अखायाबो जि हागासिनो दं नै सिजोबलायबाय आं दहायनिफ्राय खामानि मावनानै सिजोबलायबाय थांगासिनो दङ लोगोफोर सौफैबाय लोगोफोर गोदान नङा माथो इयो नै आब' लाहाना माइ गायगोन नैसानाव गायजेनगोन आरो जोंहा आंनि आब' गेदेरसिन बयनिसायबो खर'सा बांगालि नै गायगोना बाजै फैदो गायनो माइ गायनोसै बार काट्रा गायखायो सानसे गायखानोसै बार मोनाबासो न'आव थांगोन नै खाट्राया गोलैसो मोनाबासो न'आव थांखागोन खालामबानो जायो ओमफ्राय बिदिनो गायगोन ना ओमफ्राय बिदिनो गायगोन इयो नै बेस्रा गथ'आ हालेवनानै ओंखाम उखैबाय ओंखाम जानो नागिरदों नै ओंखामाबो इयो बानलु बाथोन ओमफ्राय आलु खांख्रिखला मटर खान्थाल बेगर मेंबाय बेस्रा ट्रेक्टर हालेव दे जादो दे आफा दे जेबो नङा हास्रा जाफानाया गोदो हागोन जाना देरखानायालाय बिमायाबो जि बुरखायदों माने बिसोरा नै थेख्ला क्लाबाबो जि ट्रेक्टर हालेवदो दासो क्लास 9आव फरायदो क्लास 8आव फरायदो दासो क्लास 8आव फरायदो गथ'आ होमबाबो माने ट्रेक्टर हालेवाबाबो गवा हाफोरा इनो हालेवजोबनांगोन आरो नैफोर माखा हाफोरखौ मरमिथ' ओइ मा खिथु खुरदो माथो नोंबो माइ गायगोन मरमि गायगोन ए बिराद गायनो हासोगारो खोमाहाय मरमिया जि गायदो मालाय नै बिफां लाइफां सेर जि हायबायलै जायगाफ्रा गायदो फुदो गासिबो धाम धुम बिदिबाथाय न'आव थाबाबो दुब्लियाव फैनो हांखुर जाथारोलाय दिनै सानै आब'नि बिखुनजो खोथिया रोगादो बेस्रा नोंसो गायनाय एबार ओइ नांना फिसालाया ओंखाम जागासिनो दं ओंखारलांसो गायनो आयै मरमि खेबसे नाहरखिजाय जि खोथिया रोगादो गथ'आ
Ada nggak itu juga apa Rega sekali lagi kita nih. Tadi barat maba jerega, aku menberi, kon jerega. Saling nih sih jengah. Nih, jalan. Ayo. Mesti lap kapan saya? Susi lo lap baik. Main nauni susi una ya. Susi jangan deh Susi. Nih saya lap baik. Ini tim sekut kui baik dubli bario. Makuk tila baik dengan lain. Ini bahaya. Halo guys. Oh ini razan mah bela itu sama. Jadi berani yo. Hi guys. Bulan ke hati ke jumlah lagi. Hati ke. Iya. Mini. Oi. Hi guys. Kaisa lo gambar rice style. Apa ya? Udah baik. Sultan. Ayo kepar, mai gaya sendung oh. Sigar. Hidup lagi selesai. Kau pakai gaya biar na. Này cô thoại hay super habru ni empel. Này lại má, bay đi gần là tapi tadi. Ada pun nalap rai. Merami, mai si bukan gaya neng lai wanita tahu nak thoại ye. Sanse, kamu menjadi tua ke? Saling kang bay. Pet. Saya bareng merem. Ini kerja itu baca nggak? Makan lagi juga saulun mana? Kayak English baik. Habru ni yang popular ini. Iya. Zazi baru istirahat kota pra. Ini kedor dia. Deh, kota per istirahat. Kamu kerja ini nalik nak kisah orang tu kau baik. Halu baik, sana buji halu nak gereng kat tektor. Mai begai sebaik. Sasia tu ini maba ni empu baidi habru ni empu baidi saja baik. Yang kamu kenang ke baik sih? Kota tek leh ini. Rasa. Buji tu yang kamu. Kamu okey kan? Yang. Bisa kamu tema. Dia order. Tema. Itu tu. Alek. Kesian kamu jalan malah ini biskut ini terbaik. Kau berada lah. Saya. Kamu apa tu yang kena?
Oi, rasa nunggu mana bude? न'आव थांगासिनो दं लोगोफोर गायखांबोबाय जि जक्कर नायखादों माने मैसो बेराबाय Baleng थाबाय नाय माइ गायनाय आयौ इसा बिबै फिसौनो बिबौ फिसौ बिष्णु नोंसा मामियालाय खोथिया फुदों ए माइ गायदो फै थांगासिनो दं हनै जलंगाखौ नायलाय जक्करसो सोरना आब'ना इनालाय थै बारायालाय प्रेसार गोनाङालाय लामायाव मैगंबो बायना लाबोबायसो दा एवना जायोनो भाजि भाजियाबो लादों